आंनो बे समखौ होनाय जोंनि मानोना पास्टर बिथांखौबो हामबायो आरो थामथियाव बेयाव सफैनाय गेदेर उन्दै बयनिसिमबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय होग्रोयो। आं गिबियावनो बयनिबो आंनि लोगोफोरनिसिम एवां कंग्रेचुलेसन जासिग्रोयो। जों मोननो हायो Proverbs 21:31 बोसोन बिजाब 27:36 नोङो गरायखौ रोननि थाखाय थामथिम खालामब्लाबो देरहाहोग्राया इसोरासो। बिनिखायनो आं गिबियावनो इसोरखौ हामबायो बेबायदि जोंनो मोजां अननायजों जोङो मोजां गियानफोरखौ होनानै मोजां पार्सेन्टेजफोरखौ बिनि अननायजों जों मोननो हाबाय एबा जों एचिभ खालामनो हाबाय। बिनि थाखाय आं फार्स्टआवनो जोंनि बिफा इसोरखौ हामबायो आरो आं हामबायबावो आंनि मामि बाबा आंनि निड्सफोरखौ लेखानिफ्राय लानानै गासैखौबो टिउसन फिस स्कुल फिस गासैखौबो आंनि निड्सफोरखौ फुलफिल खालामना होबाय। मस्ट अफ द टाइम बाबाया न'आव थानो मोना जायो। उन्दैनिफ्रायनो आं बाबाखौ बांद्राय बारा लोगो मोनाखै मोनायाव, थेवबो मामिया आंखौ मोनायाव उन्दुनायनि सिगां जेब्लाबो आंनि थाखाय आरज खालामबोदों मोजां फरायनो हानायनि, मोजां रिजाल्ट मोननो हानायनि। बिनि थाखाय आं मामिखौबो हामबायो। नाथाय गासैबो बे आंनि टेलेन्ट आरो बोरफ्रा आं सानो आंनि बाबानि बे मण्डलीनि थाखाय मावनायनि गेजेरजोंसो आं बेबायदि मोजां बोरखौ मोननो हादों होनना आं फोथायो। बेनिखायनो आं बाबाखौबो हामबायो आरो आं हामबायबावो जोंनि महिलाफोरनि लिडारफोर फाल'निफ्राय लानानै जेसेबांखि लिडार दं गासैखौबो आं हामबायो। जोंनि जेब्लाबो जोंनि थाखाय फास्टिंआव आर'जआव जोंनि थाखाय आर'ज लोगोसे जोंनि थाखाय आर'ज खालामलायबाय, फास्टिं थाबाय, मोजां रिजाल्ट मोजां एग्जामफोरखौ होनो हानायनि थाखाय। बिनि थाखायनो आं जोंनि महिलाफोरनि गासैखौबो आं हामबायहोयो आरो आं हामबायबावो जोंनि इउथनि लिडारफोर, इउथ पास्टरनिफ्राय लानानै जेसेबांखि लिडारफोर दं, स्पेसियेलि ब्रादार खोमदोन, ब्रादार आब्राहाम, आदै जेरेमिया, ब्रादार सारन्थाइ, जेरावखि लोगो मोना जोंखौ फरायनायनि जेब्लाबो बोसोन होबाय, सार्भिसावबो जोंखौ गासैबो बिथिङावनो जोंखौ फरायनो थाग थियारि खालामनो प्रिपेरेसन खालामनो जोंखौ अरायबो जोंखौ खावलायनायजों जोंखौ बोसोन होबोबाय। बेफोर गासैबोनि थाखाय हामबायो आरो सम सम न'आव थांनानै माखासे बोसोन थुलुंगानाय बोसोनफोरजों जोंखौ इनकारेज खालामहैबाय। बेफोर गासैबोनि थाखाय आं जोंनि इउथनि लिडारफोरखौबो हामबायो। आं सानो बेबायदि इउथ लिडारफोरनि थाखाय जों मोननो हानाया जोंनि थाखाय बिराद फर्चुनेट। बेनि थाखायनो आं जोंनि इउथनि लिडारफोरखौबो हामबायो आरो आं हामबायबावो जोंनि पेरेन्टनि लिडारफोर जायफ्रा जोंनि थाखाय आर'ज खालामबाय आरो आं बयबो फोथायारिफोरखौ हामबायहोयो जे जोंनि मोजां रिजाल्ट, मोजां एग्जाम होनो हानायनि थाखाय आरो मोजां फिथाइ मोननो थाखाय जोंनि थाखाय आर'ज खालामबाय। बेनि थाखायनो आं बयखौबो हामबाय होननानै आंनि स्पिचखौ बेयावनो दोनथ'यो। हामबायसै।